दिनै रायमना DCDCनि गोबां गामिफ्राव दरथाम दरब्रै गामियाव फैनो हायाखैमोन सिगां दा रायजोफ्रा दिनै सावरायखांनो सुबिदा होनायखाय आं दिनै नुजाफैदों रायजोफ्रानो मेलखौ खुंदों बिथांमोना दिनै साहा बिस्कुट थालिर गोबां बुस्थु जाहोनानै मेल मिथिं खुंनानै दिनैहाय जोङो मिउजिक ब्रह्म सार आरो आदा जिरान बसुमतारिबो दंमोन बिथांमोना दिनै जोंखौ सारस्रिदों आरो 22 तारिखआव सराइबिलावहाय बयबो ट्रेक्टर सावगारियावनो भट होनानै UPPL खौहाय गोबां बिबांजों देरहाहोगोन होननानै दिनै बिथांमोना रादाय होदों। जोंनि UPPL हान्जानि दैदेनगिरिफोर जेरै जोंहा प्रमद बर' सार, मिउजिक ब्रह्म सार, रबिन्द्र नार्जारि सार, गबिन्द बसुमतारि सार बिथांमोना थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि रायजोनि थाखाय खामानि मावबाय दिनै UPPL हान्जाखौ सराइबिल समस्तिल' नङा 40था बिजाबावनो बयबो फरायदों रंजा बाजा बयबो UPPL भट होनो थाखाय थियारि जादों। सराइबिल समस्तियाव जोंनि रायजो राजाफ्रा बयबो UPPL खौ आशीर्बाद होदों आरो UPPL खौनो दिनै गोबां बिबाङाव देरहाहोनो होननानै सराइबिल समस्तिनि भटार रायजोफ्रा सतबांसा लाखाबाय रादाय होखाबाय गतिके 22 सेप्तेम्बराव बिथांमोनजों लोगो मोनलायगोन सराइबिल समस्तियाव देरहानायखौ जों जयैनो रंजा बाजा बरायगोन आरो जोङो सराइबिल समस्तिनि देरहानायखौ प्रमद बर' सारनो गिफ्ट हिसाबै जोङो बिथांनो होगोन।